लोगोफोर दिनै मैथा बांगालजों अमा बेदरजों संनाय आं खिन्थानो नागिरदों। नै आं दा मैथा बांगालखौ खागासिनो दङ। न'निनो खागासिनो दं। नायलांबाय थासै स्टेप बाय स्टेप आं खिन्थालांबाय था। केमेरानि क्वालिटिया बारा मोजां नङा, स' भिडिअआ बारा मोजां फैनाय नङा। इथिं आइयासो केमेराखौ लाबाय थादो, बारा रोंखाया। थेवबो एसे एसे नाजाबाय नायबाय मिनिनोसो ओंखारलायलांबाय। दानिया मैथाखौ सायबाय, नैया सायना लादो। सिगाङाव मोस्रोमबो होसोदो, थेवबो नायलांबाय था। नैया दानिया सामब्राम गुफुर, हाइजें, आलौ, एलाइसि, लं एलाइसि गासैखौबो देजोबना लाबाय। नैया जाबाय आंनि देनाया। नैयाव दङ पासफुरन, मेथि, सामब्राम गोजा, सामब्राम गुफुर आरो हाइजें। स' नै आं खिन्थालांसै माबायदि संगोन आं दा। नैया जाबाय आं सारायखौ गुदुं खालामना लाखाबाय। नै दसे दोनदो साहा गुदुं जाथो होननानै। रायजोफोरा आंनियाव थाव होबाय, जाथि थाव एसां होखायाखै, जिहेतु अमा संगोन अमायाव थाव ओंखारखायो। थेवबो खम जानायखाय आं नै होफिनबाय। दानिया आं पियासखौ होनानै सामब्राम गुफुर, सामब्राम गोजा आरो हाइजें, जोंनिथिं पियास बुंनायखाय आं भिडिअआव पियास होखायो। नायनोसै आरो लोगोसे मेथि गुथि बेखौबो होखाबाय, एलाइसि बेफोरखौ गासैखौबो होनानै नै गोजा जाजासे एवनो दसे दोनथ'बाय गोजा जाथो होननानै, कालारा जाहाथे लाइट होयो। दानिया अमाखौ होबाय। अमाखौ दंखायोमोन नालाय लाबोना दोनखानाय, स' होबाय। मोजां जाखादों। नायलांबाय था, केमेरा हमनाया बारा मोजां जायाखै आंनिया, थेवबो नायबाय था। एवदो जाहाथे बाय मोजां गोजा जाजासे एवना लानायदो, जाहाथे कालारा उथियो। कालारा उथिबासो मोजां नुयोना, नङाबा अमाफोरा जोंनिया आरो आं हालदै होनायखौ खिथालायदिया, हालदैबो होखाबाय। हालदै होबाय, होना दोनखाबाय। एवबाय थादो। दानिया लोगोफोरनि मैथा बांगालखौ होबाय। मैथा बांगालखौ होनानै एवगासिनो दं। बिराद टेस्टि जाखायो। मैथा बांगालखौ होबाय, मोजां जाखाबाय। मैथा बांगालखौ होनानै इयाव जेसां मस्ला मस्लि दं बेखौबो होखादो। नैया दा जिरा होदो, जिरा गुन्दै, बेनि उनाव संख्रै, दहाय देना दोननाय मस्लाफोरखौबो होखादो। गासैखौबो होखादो आरोना। नायदो जानो गोथावथार जागोन। आंनिया जाबायनो, नै नायदो, नै इमान मोजां जाखाबाय।
प्लेटआवनो देबाय खाजायनानै स' लोगोफोर आंनि चेनेलखौ जुदि सोरबा गोदानै नायदो लाइक आरो साबस्क्राइब खालामनो हायो आरो बिदिनो जाहाथे आं उनावबो भिडिअ होलांनो हायो बेनि कारणे आंखौ सापर्ट खालाम थेंक इउ दिनैनि कारणे आरो गोदान भिडिअ लाबोनो आं सेस्था खालामगोन स' थेंक इउ स' माच नायनायनि थाखाय